औ नंगौ, जोंहा गोरिब। औ नंगौ, नों थार खोथाखौनो बुंदों। जोंहा जेबो गैजारोङा। नाथाय नों गोसोआव लाखि, जों गोरिब जानो हागौ, थेवब्लाबो जोंनि गोसोनि साननाया एसेबां गोरिब नङा। गोरोन्थिया सोरनि? गोरोन्थियाथ' आंनि नङामोन। जे नों आंनि बेकग्राउन्डखौ मोनथिखानानैबो आंजोंलाय मानोथो सोमोन्दो लाखियामोन? आंखौलाय मानोथो मोजां मोनामोन? दिनैसो नों आंखौ बिब्दि बुंनो सम मोनबाय। सिगाङावबोथ' बुंजायोमोन नों आंखौ जे आंहा नोंसोरबादि गोरिब सुबुंजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैया होननानै। दाबो जेबो नङा दे, थां नों नागिरहै नोंसोरबादि धोन दौलद गोनां सासे समायना राजखुंगुर। दाबो सम दङ। बे बुहुमाव जेनिबो आंखाल गैया जायहानो धोन दौलद दङ। आं जेबो मोना दे। आं बुजिनासो मोनबाय दिनै जे जोंबादि गोरिब सुबुंनि मोजां मोनज्लायनाया बोरैहाय जायो। जोंलाय बहा एसेबां गोरिब मानसियालाय नोंसोरबादि धोनिजोंलाय माबोरैहाय सोमोन्दो लाखिनो हानो, माबोरैहाय मोजां मोनज्लायनो हानो।